बियो सासे फरायसा। बियो अलंबार हाई स्कुलाव 8 थाखोआव फरायो। बियो दायो स्कुलनिफ्राय फैबाय थादों। बियो गंसे जिरायग्रा न'आव हाबदों। अब्लानो बेयावनो सासे राकेश मुंनि लोगो मोनबाय। बियो अजयनि स्कुलावनो फरायोमोन। मा जाखो दिनै स्कुल थांदिया? आफाया आंखौ दिनै बेरायनो लांदोंमोन। आरो मिथिगौ आफाया मा होदों आंनो? नै नाय आइफन होदों। अजया बेखौ नुनानै गोमोहाबबाय। आरे दस दानिफ्रायनो आइफन नोंहा? आंनि आफायाथ' आंखौ सिम्पोल मबाइलबो लानो होआ। राकेशआ बिनि खोथाखौ खोनानानै मिनियो। आरे दस नोंसोरदि मा दुनियाव थांनानै दं। आइफन गैयालासिनो आजिखालिलाय माबा दंना दस। जायहा आइफन गैया मानसिफोरा बिसोरखौ गोरिब साननानै लायो। दसे समनि उनाव सानैबो जिरायग्रा खथानिफ्राय फैबाय। अजया गावनि न'आव सहैबाय। बियो बहुत टेनसनाव दंमोन। थोंजोङै गावनि उन्दुनाय खथायाव सहैबाय। अजया सन्तोष आरो राधिकानि सासेल' नायल' जाल' फिसाज्लामोन। सन्तोष बिथाङा गंसे कम्पानियाव खामानि मावोमोन। बिफानि कम्पानियाव मावनानै मोननाय सेलारिया रुम भारा आरो गारिनि EMI होनायावनो थाइसेबो रां थालाङामोन। जेरैखि जाया बोरैबा बिसोरहा जेनथेन न'खर सोलिलाङोमोन। बिमाया अजयनि रुमाव थांबाय। आबा मा जादों? देहाया मोजां नङा नामा नोंहा? थौ आबा ओंखाम जानो। आबा खोथाया मा? खोथाखौ आंनो खोन्था। आबा स्कुलाव नोंखौ सोरबा मायाबा गाज्रि खोथाफोर बुंदों नामा? अजया जिरायग्रा जायगानिफ्राय दसे गसंनानै लोगोनो जिरायफिनो। आयै नों मिथिगौ आंनि गासिबो लोगोफोरनावनो आइफन दं। आंहाल'सो आइफन गैया। आरो दिनैबो आंनि लोगो राकेशनोबो बिनि बिफाया बायना होबाय। जुदि गोरिबैनो थानो मोनब्ला बेयाव रुम भारा लानानै थानो मा गोनांथि दंमोन? बिमाया बिनि रावखौ खोनानानै खनसे गोसो सिङाव जोबोद रागा जाबाय। अब्लाबो बिमाया गोसो हमथानानै बुंबाय। आबा बेबादि बुंनो मोना। नों मिथिगौ आफाजों आंजों बेसेबां खस्थ'यै बे रुम भाराखौ होगासिनो दं। गारिनि EMI रुम भारा बेफोरखौ होनानैसो जेने थेने न'खरनि खरसाया ओंखारो आबा। मा आयै नोंसोर बेबादिनो बाहाना खालामबाय थासिगोन नामा? आफाखौ बुंना आयै माबाफोर गोदोर कम्पानि नागिरना लाथों जेराव मोजां सेलारि मोनो। बिमाखौ दानिया बे खेबाव रागा जोंबाय। नों सानदों नामा नोंसोर नोमफाया मिथिखानानै सेलारि दाम खमावनो खामानि मावदों होनना? आरो नों मिथिगौ खायसे गिदिर कम्पानिनिफ्राय सानफ्रोमबो मानसिफोरखौ होखारगासिनो। आरो नों खोमा खुलिनानै खोनासं, जेबो आइफन टाइफन फैयाखै ओंखाराखै। नोंनि स्कुलनि मान्थलि फिस होगासिनो दं बेनो बहुत। लेखा फरायाव गोसो हो। बेफोर गासैबो फालतु खोथाफोरखौ गोसोआव लाबोनो नाङा। बिमानि रागाखौ नुनानै अजया सानबाय, जुदि आं बारा बुङोब्ला आइया आंखौ बुनोबो हागौ। बेखायनो बियो सिरि थाबाय। ओमफ्राय मोखां सिं खालामनानै अजया उन्दुनो हमबाय। सानजौफु समाव बिफाया न'आव फैबाय। अजय आं नोंखौ मा खोनागासिनो दं? दिनै नों फिन खनसेबाव आइफननि थाखाय दावराव खालामबाय। आं नोंनो आइफन होनो हानाय नङा। जेब्ला नों फरायसालिखौ फोजोबगोन अब्ला नोंनो गंसे सोलिनो हानाय मबाइल बायना होगोन आं। आरो बेनिख्रुइ बांसिन दामनि आंनिफ्राय मोनगोन होनना सिमां नुनो नाङा। आफा नों मिथिगौ जाय जायगायाव जोंखौ नों लानानै फैदों बेयाव आरो आंनि स्कुलाव गासैबो आइफन दं। गासैबो आंनिख्रुइ मोजां जि जोम गानो। गासैहाबो बाइक दं। जों बे जायगायाव फैनोनो नाङामोन आरो रुम भारा लानो नाङामोन। बिफाया अजयखौ मोजाङै रायनानै बुजायबाय। बै समनिफ्रायनो अजया बिफाजों खम रायलायोमोन। सानसेखालि बिफाया फुङाव सिखारनानै रुमाव नायोब्ला अजया न'आव गैयामोन। बिफाया अजयखौ नागिरनो थांदों, नाथाय जेरावबो नागिरना मोनाखै। बिफाया न'आव गिदिंना फैफिनब्ला बिमाया जनानै गाबबाय दंमोन। बिमाया अजय बिफानो गांसे लाइजाम थुख्रा होबाय। बे लाइजामाव लिरनाय दंमोन, आफा आं न' गारनानै थांबाय दं। आं माबा मोनसे जानानैसो न'आव फैफिनगोन। मोनसे नांगौ जानाय जिनिसनि थाखाय आं गोसो सिङाव लाखिबाय थानो हाया। बिफाया खर' हमनानै गंग्लायनानै जिरायबाय। बैथिं अजया ट्रेन हमनानै थोंजों मुम्बाइ सहैबाय। अजया गावखौ फोथायोमोन दि बियो सानसेखालि गेदेर मानसि जाथारगोन।
अजाया गंसे हटेलाव थांबाय बिखौ उखै हाबदोंमोन। बे हटेलावनो सासे लोरबां मानसि दंमोन जायनि बैसोआ 40 बोसोर जागौमोन। अजाया जाखांनायनि उनाव जेब्ला हटेलनि मालिकनो रां होनो थाङोब्ला बियो बुंबाय, बियो जाय मानसि बियो बहुत लोरबां, बेखौ दिहुननानै सोरबा गोख्रों मानसि खामानियाव लाखियो। बियो बेयाव मा मोजां खामानि मावनो हागोन? बाबु, बियो जोबोद माहाजोन बिफानि फिसाज्ला, नाथाय बियो दिनै 20 बोसोर सिगां माबा मोनसे खोथायाव न'खरनि बिमा बिफाजों दावराव खालामनानै बेयाव फैदों। जोबोद नागिरनायनि उनावबो जेब्ला बियो जेबो खामानि मोनियाव गावनि उदैनि उखैनायखौ फोजोबनो थाखाय बियो जोंनियाव बेयाव खामानि मावनो हमबाय। मोननैसो बोसोरनि उनाव बियो न'आव थांफिनबाय, नाथाय बिखौ अब्लासिम बिमा बिफाया गोसोखाङै खाङै गाबै गाबै थैलांबायमोन। गासैबो धोनफोरखौ न'खरनि बाय बाहागिफोरा गावनि मुङाव खालामना लादोंमोन। फिन बियो बेयावनो फैफिनबाय। अब्लानिफ्रायनो सिरि सिरि खामानि मावबाय दं बियो। जानांगौ बियो गावनि गोरोन्थिनि थाखाय भुगिबाय दं। जाय मानसिया बिमा बिफानि खोथाफोरखौ लायालासिनो बायजोआव खामानि मावनो थांगोन गावनि गोनांथि मुवानि थाखाय, बैफोरबादि सुबुङा मोनसे नङा मोनसे खैफोदाव गोलैनायनि चान्स थायो। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामना हो।